नायदो ब्रिजआ बरियालै वाव मजा आगारो कसमसे माबायदि सिनारि लोगोफोर दिनै फैदोंनो भैरबकुन्डआव ओमफ्राय बेयो आंनि लाइफनि सबसे गोलावसिन ट्रेकिं जागोन बे मोनसे फुख्रि बायदियाव दुगैनो थांगासिनो दं आरोना नै बाहाय लोगोफोर फैदों जों 10 जन नायहरदो खिथुनाव बिसोर जास्ट स्टार्टिं खालामबाय दा ओमफ्राय लामाया माबायदि देख पुरा हिरो लगे लामाया नायदो नै माबायदि बहुत हारियालि दा अखा हानायखाय माबायदि बेबायदि ट्रेकिं खालामनानै थांगोन 7 किल'मिटार नायलांबाय थादो मिथिबाय ना लामाया नै ओरैबायदि हाग्राना एक्चुअली बिराद बेरायनो फैयो मानसिफोरा अब्लाबो माने नै बिराद माने लामाया बिराद फिसासो बेहाय थांग्राया आरो दा बांद्राय गुवार लामा नङा नै बेबायदिनो जों हाग्रायाव बेरायबा जेरै लामा नुयोनो बेबायदिनो जोब नै ओमफ्राय बे गाहायाव मोनसे बिराद गिदिर दै दङ हाजो गेजेरावनो नै बेहाय दैया दा क्लियार नुयोबा खोन्थालांसै आङो दा जों बे हाजोनि ओरैबायदि गाहाय जायगायाव दंफैयोना दा नैदो लामाया माबायदि जेनिफ्राय गारि पार्किं खालामदों बे गारि पार्किं खालामनायनिफ्राय 7 किल'मिटार गोजानावसो मिथिबायना जे जायगायाव जों दुगैनो थांनो नागिरदों आरो मन्दिर दंनो मोनसे भैरबकुन्ड होननाय जायगा आरो बे पुनानि दा बेयाव फैदों जों लोगोफोर ज'नो नैबेलाय नायहरबाय सान्दुंबो ओंखारहांबाय एसे नायदो जों जेब्ला गामियाव सालबारियाव बेरायना बेबायदिसो मोनलायलांबाय आं नोंसिना हाजो देखायहरनोसै आं नै बे हाजोआ ओरैबायदि गोजौ गोजौ हाजो दं बाहाय हाजो जेरैबो सारोथ्रोब हाजोनि गेजेराव बाहाय नायबानो जाबाय ओरैजाय थांनांगौ लामाफ्रा नै दाय हिरो सब ठीक है अभी जाएंगे हम एंजॉय करेंगे थोड़ा सा हॉलीडे है आज संडे बकरीद का हॉलीडे में हम लोग एंजॉय कर रहे हैं आज बताओ हाँ चलो आगे देखते रहिए बेलाय हाजोआ नै बेबायदि हाजो गोजौ गोजौ हाजो दं ओरैजायबो गासिबो हाजोजोब बिथिं नै बाहाय दै फुख्रि दं बाहाय ओमफ्राय फैयै फैयै 1 किल'मिटारसो थाबायबोबाय जों दा हाजोआव नै बाहाय हाजोनि गाहायावसो एकदम जेराव दै जमा जानाय दंना फुख्रि बेहा सफैथारबाय नै बेलाय दै ओरैबायदि गोजौ गोजौ हाजो दं साइडआव ओमफ्राय बेयाव गासिबो दैया नै जमा जोब बाहाय क्या मजा है रे ये देख नायदो बेसेबां मोजां ना ओरैबायदि मोजां भिउसा नायदो नों हाजो एरै गेजेराव बरिया एकदम सोरबाफोर फैनो गोसोबा पुनायाव फैनानै बेयाव बेरायफैनो हागोन ओरैबायदि मोजांखा ना पूरा गेजेराव दै नायदो बाप रे ये प्लेन एरिया समतल एरिया जहाँ पे पेड़ वगैरह नहीं है और बकरी भी पाल रखा है उन्होंने ये देखो कितना हेल्दी होगा ना ये बकरी बकरा बकरी वाव देख लो पूरा पहाड़ का बीच में नायदो माबायदि फैयै फैयै फैनानै नै बोहैग्रा दै नालाखौ मोनफैबाय बाहाय वाव नै ओरै जाबाय अरे कहाँ से इधर से ओके वाह यार क्या व्यू से यार कसम से मजा आ गई वाह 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 नाय ले लोगोफोर वाह नहीं माबायदि मोजां बहुत ही मज़ा आ रहा है भाई पहाड़ के बीच में
ट्रैकिंग करते हुए पैदल चल रहा है हम लोग। लगभग बहुत सारा टूरिस्ट आता होगा यहाँ पे, लेकिन रोड फिर भी देखो है कैसा है, इतना चलने के लिए मेंटेन किया हुआ नहीं है। इसलिए मुझे लग रहा है यहाँ पे जो फीमेल टूरिस्ट है घूमने के लिए कम आता होगा, क्योंकि फिजिकल तो फिटनेस होना पड़ेगा यहाँ पे आना होगा तो ऐसा ही उबड़ कबड़ है, पूरा पत्थर का रोड है आगे तक, है ना। तो मर्द जो फिट है वो आ सकता है कहीं में भी। देख लो पीछे लोग आ रहे हैं सभी नाय हरदो माबायदि जों 10 जन फैदोंमोन, दा माखासे सिभिलियानफोरबो फैबाय खिथुनथिंजाय, दा बिसोरजों लोगो जाजोब्बाय आरो दा बिसोर आवगाय ओंखारबोदोंमोन खिन्थु जोंनिफ्राय खिथुनावसो जाबाय दा। जोंना जेबो नङाना, थाबायनो हायो जों, खारनो हायो, बेनि थाखायनो बे फुख्रिनि सेर सेर जोब लामाया गासिबो बेबायदि। बास नै फैयै फैयै फैनानै मोनसे गामि बायदि एरियायाव सफैबाय। ओरैबायदि मोजां नायदो नाय बाहाय, बेबायदि जायगायावथ' आदिबासिफोरसो थायो मेक्सिमाम हाग्रायाव थाग्राफ्रा। दा बेयाव फिसा फिसा न' बानायनानै थानाय दं। टुरिस्टफोर फैयोबा बेनिफ्रायनो माबा माबि फाननानै एसे गावनि लाइफखौ खाङो खोमा ना। नायहरदो आंनि खिथुउनथिंजाय माबायदि बेलाय, नै बेफोरबायदि न' फिसा फिसा बानायनानै थायो नै बाहाय। दखानफोरबो दङ एसे, माने बुस्थुफोर फानो खोमा बाहायबो नै बाहाय। नैलाय एसे दाम बारा जागोन खिन्थु लांलाय लाबोनाय एसे खस्थ' जायोना। नायदो बेलाय। हाँ बाबू कैसे हो? ठीक है। हाँ कितना दूर है यहाँ से? 3 किलोमीटर दूर है। ओनली 3 किलोमीटर दूर है यहाँ से आगे। और नायदो बे हाजोखौ बेसेबां समायना। आंनाथ' नैबेहायसो गाखोहैनायमोन, नैबेहाय, नाथाय लामा गैया बेहाय ना। नायदो ओरै बे हाजोनि बे सोरगिदिं हाजोनि जेसेबां गेप दंना बेखौ गिदिंहोगोन बेयो, मोनथिबायना। ओंखायनो काफि गोलाव थांनांगौ जाहैबाय जोङो। दा नै बयबो फैगासिनो दं खिथुनाव। जोंनो फार्स्ट बायदि ना, माखासे गामिनि मानसिफोरबो थायो खोमा बाहाय। मोसौ बोरमा माबा माबि दंलाजोबथारो। नायदो नै आवगायाव अखा दोमैदों, नाथाय अखायानो बारा हायाखै बाहाय, बिराद मोजां खिउ माबानो। सोर सोर फैनानै बेरायफैनो लुबैखो लोगोफोर खोन्थाहरबानो जाबाय। पुनेयाव फैयोब्ला लानानै फैगोन आं बेरायनो नोंसोरखौ, मिन्थिबाय। खोन्थाहरदो माबायदि नै, ओरैबायदि समायना ना। नायदो फैयै फैयै 2 किलोमिटारल'सै खोमा दा। नै गेजेर गेजेरावबो बेबायदिनो न' दंजोबो। बाहाय मानसि गैथ'आ दा, ताला लक खालामनानैसो थांदों। न'आनो बेबायदि बाय, माबायदि न'। नहीं अरे रास्ता इधर से है क्या? मुझे लगा अच्छा इधर से। हाँ एरो दिखाना चाहिए यार एक। लामाखौनो बावसिगोनसो माथो। है मत खाना यार, ये जंगल का। नीचे से या ऊपर से जाना है? नीचे वाला तो अरे गाइड नहीं है कोई, हम रास्ता भटक जाएंगे ना तो फिर वापस नहीं आ पाएंगे हम लोग। ये हमारा गाइड है, हमारा मिस्टर रानू जी। देख गाइड बहुत फिट है हमारी। नायदो लांगासिनो जोंखौ। गोलोमदोंबो एसे हाग्रायाव गुसुबाबो माने गोलोमदों दाना। नायदो गोलोमदै ओंखारजोब्बाय, गोलोमदै ओंखारजोब्बाय गोलोमदै। मन्दिराव थांनाय ना भगबाननि ना मन्दिर दं ना मा दंथाय, जायखिजाया थांनो एसे फार्स्ट टाइम फैदों बेनि थाखायनो दा कनफार्म बुंनो हाया आरोना। आंना मेन मकसद फैनाया बाहाय जाहैबाय दै बोहै माबा बाज्रुम दंना मोनसे, बे वाटारफलखौसो नायनो फैदों आरोना बाहाय। आरो दुगैनो मोनबा दुगैनोसै बाहाय। नायदो थांगासिनो जों थांसै। वाह वाह वाह। अभी हम लोग है ना डिस्कवरी चैनल में आने वाला है, ठीक है। ओके सर। यहाँ पे कोई टाइगर वगैरह लेपर्ड वगैरह होना चाहिए जो हमारे साथ लड़े, तभी तो जाएगा ये। बताओ। अरे भाई ये रॉन्ग टर्न वाला मूवी तो नहीं हो जाएगा? नहीं नहीं सर, राइट टर्न। हाँ चलते चलते हम पहले जो जा रहा है वही बचेगा, बाकी सब भूतने खा जाएगा। हाँ ओके
चलो ठीक है, दिखाते हैं आगे आप लोग को। ऑलमोस्ट हम लोग पहुंचने वाला है अभी, शायद लग रहा है मुझे जो पहाड़ों के बीच में गैप है वहाँ पे होगा ये। तो ये जो गैप है जहाँ से हम लोग गाड़ी पार्किंग किया था उसके आगे ही सामने दिखाई दे रहा है बिल्कुल। मतलब पहाड़ में नज़दीक दिखता है लेकिन काफ़ी लंबा होता है वो जाते जाते, है ना। तो चल ही रहे हम लोग, उम्मीद तो है अभी पहुँचने वाला होगा शायद। ये जो पहाड़ का गैप है वहाँ ही ख़त्म होने वाला है वो। पहाड़ के ऊपर से काफ़ी पानी बहता हुआ आवाज़ भी आ रहा है। ये नाला आप देख सकता है यहाँ पे, देखो नाले की आवाज आ रही है। नाले के पानी का है ना जो बहता हुआ आ रहा है, वही पहाड़ का ऊपर से आ रहा होगा ना ये। बिल्कुल वहीं से आ रहा है। वाह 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 वाह, मज़ा आ गया कसम से, माँ कसम बहुत ही मज़ा आ गया ये यार इधर। ओहो सामने देखो काफ़ी लोग नहा भी रहा है, देख ये देख, ये देखो ये है मस्ती। लेकिन हम जाएंगे आगे और यहाँ पे नहीं रहेंगे। जो पीछे तालाब दिखाया था वही इधर से ही जाता है सभी तालाब में। नहीं बालाय बिथिं थांसै जों दा गोजौआव सहैथारनोसै खोमा दा, नै बारा गोजान गैला दां। बे हाजोनि गेप गेपजोंनो बिराद गोलाव फैनांगौ जाहैबाय आरो 60 किल'मिटार गोजान फैनांगौ नालाय, ओंखायनो आरो लामायाबो बांद्राय एथ'ग्राब मोजां नङा बाहाय ना। दा नायलांसै र'। और ये देखो हम जंगलों के बीच में है, बहुत ही मज़ेदार जंगल है ये। पानी, और देखो यहाँ पे एक नेचुरल झूला ही बना है जिसमें हमारे दाईमरी साहब एल कर रहे कुछ जिम्नास्टिक वाइप। बहुत ही कर्तव्यबाज है हमारे दाईमरी साहब, एक नंबर बहुत। फैयै फैयै फैनानै नै ब्रिज मोनफैबाय दैखौ बारनो थाखाय। नै बेलाय ब्रिज सफैबाय बाहाय, मोजां बानायथारदों नै माथो गेजेराव। फैयै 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 हाजोनि गेजेराव ब्रिज मोनफैबाय नै। नै बिथांमोनाबो ब्लग बानायदों ग'प्र'जों बेलाय। नै हाजोआ बेलायथो बाब मासे समायना, नायदो बे हाजोखौ नायदो नै बाहाय, ओरैबायदि मोजां दे। बेयाव सफैबाय नै, नायदो ब्रिजआ बरियालै, वाव मजा आ गया रे कसम से। माबायदि सिनारि, बा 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 वाव, ओरै थांगासिनो दं। गाहायनिफ्राय एसे गोजौआव फैफिनबाय नै बाहाय, लोगोफ्रा लासै लासै फैगासिनो दं। ओरै गोजौआव गाखोलांगोन दा, गोजौ जालांबाय बेनिफ्राय। नायदो बेलाय लामाया दै बोहैनायनि थाखायनो अन्थाइआ ओरैबा ओरै खारो माबाजोब्बाय आरो ना, दोरोदजोब्बाय। नै बेलाय जाय थाबायनो हा थाथ' थाथ' थांनांसिगोन बेहाय। नै बाहाय दुरुंबो खानानै दं। बेलाय बेजों नै गाखोनो हायैफोरनो दुरुं खानानै होबाय नै बाहाय। नै बारा गोजौआव थांनांसिगोन बेनिफ्राय। नै गोजौनिफ्राय देखायना मोनसे, नै बे हाजो गोजौखौ ओरै गाहायनिफ्राय फैथारबाय जों। लोगोफोरनो फैयै फैयै फैनानै मोनफैथारसै। जे जायगाथिं सानदोंमोन दहाय बेनि उल्थासो फैबाय लामाया, ओरैजाय नै गेपथिंसो फैबाय नैबेरजाय। नायदो नै देन्जारलै, ससे गोजौआवसो मेंला फैबाय आरो मा दाना। आंलाय सानदोंमोन बैथिंजाय नै हाजोआ बिसिबांबा गोजौ, गाहायाव हाजो सिं सिं फैथारबाय लोगोफ्रा जोंना फैस'नो हायाखिसै दा। आं हारसिं थांग्रोथारसै आरो ना। ओरैनोथ' आवाज खोनाखाबाय आं आवगायथिं दै बाज्रुमनायाव, बेहाय दुगैदोंना मादोंथाय, जायखिजाया दुगैनो मोनबा मोजां जागोन।
स्विमिं कास्टमबो लाबोखादों आरो जोंना दा दुगैनो मोनबा देखायनोसै जों नोंसिनो माबायदि बेहाय हाजोआव अन्थाइया गासिबो गिसिजोब माने गोजौनिफ्राय दैबो गबाय थायो ना माथो एकदमबारे बाब लामाया माबायदि नै थाबायनो हायि फैग्रोथारबाय आं लोगोफोर फैनो हायिखाय अय्य गिथाव बाथाव लामाया ओ माय गड लख्राफोर दंबा थैबाय ओइ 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 हाब नै हाग्राखौ दासो हाब बाब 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 मानि नांगोन आयौ गोलैथारसैमोन नायदो खना खना हाग्राजों माय गड बहुत मोजालै ट्रेकिं खालामनो मालाय हाबाब हाजोनि गुदियाव फैथारबाय आं नायदो दा माबायदि गोजौ गुदि हाजोआव फाग्ला बायदि दावराव जागासिनो मानसिफ्रा देखायथारसै आं नोंसिनो देखायथारसै र' माबायदि लोगोफोर फैयोबा पाक्का कमेन्ट्स हरनानै खोन्थाहरबानो जाबाय आंबो फैफानो नाजागोन नोंसोरजों पुनेयाव सोरबाफोर फैनानै बेरायनो लुगैदोंबा वाव बारे थैबाय इसिबा गोजौ गिदिर हाजो ओरै सोरगिदिं नुबाय वाह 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 क्या बात है काफी शानदार व्यू है यार लोगोफोर डिस्कभारि चेनेलनि लामाफोर बायदिसो एकदमबारे डेन्जारनो हारसिं फैनो गिथाव बाथाव बाब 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 बारे नायदो माबायदि खेंख्रा खेंख्रि लामाया हाबाब नैदो वाह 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 गुड वाव नै दै बोहैनाय लामाखौ नुबाय हौनै फैथारगौ नुहुरथारगौ आयै नुहुरो माथो गोजानथारबावब्रा नै बिजोंसो थांबावनांसिगोन अ माय गड दै बोहैनाया नायहरदो बेनिफ्राय देखायगासिनो आवगाय नुहुरदों नैबेलाय बे दै बोहैनायावनो थांगोन बेनिफ्राय ओरै गाहायजों बोहैबोयोना बियो बे लामाया दै थांग्रा ओरै फाइनालि लोगोफोर देखायथारसै आं नोंसिनो मोनफैथारबायानो नै एकदम खाथिथाराव सफैबाय आं दैनि आवाजखौबो खोनाबाय जानांगौ नोंसोर ना एकदम जे जायगायाव फैनो गोसो एकदम पारफेक्ट बे जायगायावनो सफैथारबाय जों माने आंल' दा सोर खिथुनाव फैगासिनो दं नै देखायथारसै नोंसिनो लोगोफोर ओरैबायदि हाग्रा सिं फैनानै नैबे दै वाटारफलखौ नुफैबाय दा देखायथारसै नोंसिनो लोगोफोर दे आंखौ नायग्रोथ'दो दसेनो नायदो गोलोमदैजों मा जाजोबखो ओरैबायदि लोगोफोर आं देखायथारसै नोंसिनो माबायदि नुदों वाटारफलखौ नायदो 3, 2, 1 आप बेलाय नै गोबां मानसिफोर दं माथो फाइनालि दे नुफैथारबाय वाह नायदो नै बेलाय बेनो गोबां मानसिफ्रा बेयावनो फैनानै दुगैफैनो थाखाय जा गोजान जायगानिफ्राय फैयो नै बयबो दङ बेलाय फट' खेबजाजोब्बाय मोननै हाजोनि गेजेराव नै वाव